खुलुमबाय दिनै फुंबिलिनि गोदान खौराङाव गासिखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ 2025 नि जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि फोसावदिं मेलफोराव हाग्रामा महिलारिखौ दासान्दि हेलिकप्टारजों थांलाय फैलाय खालामनाय बिपिएफनि फोसावदिं मेलफोराव बाहागो लाहैनायखौ नुनो मोन्दों। नाथाय सोंलुआ बेसोरदि बिटिसिनि बारग'सिब हाग्रामा महिलारिया बबे रांजों हेलिकप्टारजों दावबायनो हाखो, सोरखाराव गैयाब्लाबो माबोरै हेलिकप्टार लाबोनो हाखो बिथाङा? बे बिथिंखौ नोजोर बोनानै बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा मैया खुगा बेखेवनानै होदों। बिथाङा बुंदों दि आं हेलिकप्टार गाखोनानै बिपिएफनि मेलफोराव बाहागो लाहैनो खाबु मोनदोंब्लाबो नाथाय आं हेलिकप्टारनि भाराखौ होनो हायाखै। गुवाहाटीआव थानाय 4.5 बिगा हाखौ 22 कौटिनि राङाव आं फाननानैसो हेलिकप्टाराव थाव सोगासिनो दं। नाथाय भाराखौ सोरखाराव फैयोब्लासो होगोन। बेफोर बाथ्राखौ बुंदों हाग्रामा महिलारिया। आरोबाव हाग्रामा महिलारिया बुंबावोदि बे खेबाव बिपिएफ दोलो हिसाबै देरहागोना रोखासै। गासैबो हारि माहारियानो बिपिएफनो भट होनानै देरहासार खालामगोन। जोंनि बिपिएफ पार्टियानो सोरखार दाखासिगोन। बेनिखायनो जों रंजादों। बेफोर गासै बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि बारग'सिब हाग्रामा महिलारि बिथाङा। बेनि गेजेरावनो बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया बिटिसिनि बारग'सिब हाग्रामा महिलारिया दासान्दि हेलिकप्टारजों केम्पेइन खालामनायखौ लानानै माखासे गोख्रों बाथ्रा बुंथिदों। बिथाङा ओरैबायदि बुंदों दि हाग्रामा महिलारिनियाव 3,000 कौटि जाख्ल'नाय राङा दाबो दं। बेनिखायनो बिथाङा कौटि रां गारनानै हेलिकप्टार भारा लाबोदों आरो बिथाङा फैबाय थानाय समफोराव गोजाननि आलासिबो जानो हागौ होनना गोबां समावनो बिटिसि खुंथायाव थानाय इउपिपिएल सोरखारा बुंबोबाय थानायखौबो नुनो मोन्दों। नैथि खौराङाव दङ रायजोआव दासान्दि गोबां अखा हानाय, दैबाना सोमजिनाय, हा गिसिखानाय जाथायफोरा जाबोबाय थादों। बिटिसिनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव अखानि गोहोमखौ नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो गुवाहाटी नोगोरमायाव गोबां थाद'नाय गैयाजासे रोजा अखा हाबाय थानायनि जाहोनाव सोमजिदों दैबाना, सोमजिदों थांलाय फैलाय हान्था मेलानि जेंना। जाउनाव गुवाहाटीयाव थांनाय गोबां गारिफ्रा थाबथानो गोनां जादों। खौराङाव मख'नाय बायदिब्ला गुवाहाटीनि माखासे ओनसोलफोर फारियै पानबाजार, 6 माइल, रुक्मिणीगाव, हाटीगाव, नुमालीगढ़, चटगांव, जौरीपुर, अनिलनगर आरो नवीन नगरजों लोगोसे नोगोरनि माखासे ओनसोलफोरा दैबानाजों आबुं जानायखौ नुनो मोन्दों। बेराफारसेथिं दैबानानि जेंनायाव गोबां सुबुंफोरा गोग्गो लोंग्रा दैनि थाखाय आंखाल नुजाथिदों। हान्थामेला खालामनो थाखाय थागिबि रायजोफोरा नाव बाहायनायखौबो खौराङाव मख'नाय जादों। बेबायदिनो आसामनि माखासे जिल्लाफोर बिश्वनाथ, धेमाजि, लखिमपुर, नलबारिजों लोगोसे गोबां ओनसोलफोराव बे साननैसोनि गेजेराव माब्लाबा सान्दुं, माब्लाबा दसेनो अखानि गोहोमखौ नुनो मोननाय जादों। खौरां मोनबावनाय बायदिब्ला गुवाहाटीनि दैबानायाव सासे सुबुंनि जिउ खहाबो जादों। बेराफारसेथिं आसामनि माखासे जिल्लाफोरावबो जोबोद खम बिबांनिफ्राय लानानै गोबां रोजा थाखोनि थाद'नाय गेजेरसे अखा हागोननि सांग्रांथि होनायखौ नुनो मोन्दों बोथोर बिगियान बिफाननिफ्राय। लोगोसे बिटिसि ओनसोलावबो गोबां अखा हागोननि एलार्ट फोसावदों। काछार जिल्लायाव ड्राग्सनि बेरेखायै पुलिसनि थाद'नाय गेजेरसे गोख्रों अपारेशन खालामनाया सोलिबाय थादों। बृहस्पतिबारनि मोनायाव लखिमपुर पुलिसजों 2.5 कौटि रांनि बेसेननि हिर'इनखौ जब्द खालामनो हादों। 24 घन्टानि गेजेरावनो बिसोरो शुक्रबारखालि आरोबाव मोनसे गोनांथार गोबां बिबांनि हिर'इनखौ जब्द खालामनो हानायाव जाफुंसार जानो हादों। मोनसे आन्दोनि सुलुंनि सायाव बिथा खालामनानै बिथांमोना लखिमपुरनि पुलिस सामलायगिरि पृथ्वीराज राजकुमारनि दैदेननायाव मोनसे पुलिसनि हानजाया जिरिघाट आरो लखिमपुर पुलिस थाना ओनसोलाव ड्राग्सनि बेरेखा अपारेशनखौ खालामदोंमोन। जिरिघाट पुलिस थानानि साहा लालपानित ओनसोलाव अपारेशननि समाव पुलिस हानजाया सासे सुबुंनिफ्राय मोन 15 हिर'इनजों बुंफबनाय साबोननि बाक्सु जब्द खालामदोंमोन आरो बाक्सुनिफ्राय गासै 175 ग्राम हिर'इन जब्द खालामनो हानायाव जाफुंसार जानो हायो। मणिपुरनि जिरिबामनिफ्राय गंसे स्कुटारजों लाना फैबाय थानाय समाव हिर'इनखौ जब्द खालामनो हादोंमोन। हिर'इन फालांगि खालामनायनि दायाव सासे सुबुंखौबो खानाय जायो। बबेखानि नायबिजिरनायनि थाखाय पुलिसआ हमजानाय सुबुंनि मुंखौ फोरमायनायनिफ्राय गोजानाव दोनदों। आथिखालाव पुलिसआ हमजानाय फालांगि खालामग्राफोरखौ गावसोरनि आवथायाव लानानै नायबिजिरनायखौ जागायो। बे समाव एमपि गौरव गगैआ माखासे बाथ्रा बुंथिदों। 2018 मायथाइयाव एनआरसिनि ड्राफ्ट खालामनाय समाव 40 लाख मुं थालांनाय सुबुंफोरखौ दासिमबो नंगुबै भारतारि नङा होननानै सन्देह खालामनानै नारसिनदों बिजेपि सोरखारा।
गरखा हारिनि गोबां सुबुंफोरा एनआरसिनिफ्राय जानगाराव थानो गोनां जादों। बेफोर बाथ्राखौ बुंदों गौरब गगैया। लोगोसे बिथाङा बुंबावदों दि जों बिसोरनि थाखाय न्याय रोखा खालामनांगोन। बिजेपिआ नोगोरारि सोदांनाय आयेनखौ बाहायनानै जारिमिनारि आसाम गोरोबथाखौ असनमान खालामगासिनो दं। बेनि गेजेराव हादोरनि नखर मन्त्रि अमित शाहआबो आसाम गोरोबथाखौ फोजोबनायनि गाहाय मददगिरि। बिजेपि सोरखारा आसामाव रावारि बाङाइ सुबुं अनजिमाफोरखौ गिनाय आरो जिंगानि आबहावायाव नारसिनदों। बे सोरखारा हायुङारि हा आरो हानि मोनथायनि बाथ्रा बुङोब्लाबो बिजेपि सोरखारानो रावारि बाङाइ सम अनजिमाफोरखौ सोलायहोदों आरो थागिबि साहा मावग्राफोर आरो गोग्लैसोनाय हारिफोरखौबो होखारहरगासिनो दं होनना फोरमायदों एमपि बिथाङा। लोगोसे आरोबाव आसामनि सुबुंफोरा दा बे सैथोखौ गोथौयै हमदांनो हादों। शुक्रबाराव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि आरो लोगोसे जरहाट लकसभा बियाबनि एमपि गौरब गगैया खुंथायाव थानाय बिजेपि दोलोखौ बेबादि सोंखारिदोंमोन दि जेराव भट रैखा खालाम मुंनि हाबाफारियाव बाहागो लानानै एमपि गगैया बिजेपि सोरखारनि गाज्रि खुंथाय आरो नंखाय समायखिराफोरनि बेरेखायै गोख्रों बाथ्रा बुंदोंमोन। मोनसे सुबुंखान्थियारि हादोराव भट खावनायनि गेजेरजों सासन खालामनायनि खैफोदआ ओरैबायदि जायखौ नोगोरारिफोरा दिनै दुखुनांथावै नुनो मोनगासिनो दं। मानोना मिरुआव बिजेपिनि दैदेननाया अहंकारि आरो जारगोरा जाबाय। बेनिखायनो रायजोनि गिबि मन्थ्रिया अहंकारि आरो जार खुंथाय आदबजों हाबाफोरखौ सामलायगासिनो दं। बिजेपि सोरखारा दा भट होग्राफोरनि भटखौ बेसेन होनो गोसो गैया। बेफोर बाथ्राखौ बुंथिदों एमपि बिथाङा। मैया खुंगा 26थि गोदान फरायसा बराय फोरबोखौ बड'फा इउएन ब्रह्म फरायसालिमा फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा इउएन ब्रह्म फरायसालिमायाव सानसेनि ओंथिगोनां हाबाफारिजों खुंफुंबाय। बड'फा इउएन ब्रह्म फरायसालिमानि गोरायुं सिलाराय मोसाहारिनि मासि लानानै सामलायनाय ओंथिगोनां हाबाफारियाव गाहाय आलासि महरै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि मानगोनां खोरोमदावआरि बिथाङा बाहागो लादोंमोन। गिबि हाबाफारि बायदियै गोजाम फरायसाफोरा गोदानै मुं थिसनफैनाय जौसिन गेजेरारि आरो बिए थाखोनि फरायसाफोरखौ बरायनाय दोंसे थुलुंगाखांनाय मेथाइ रोजाबो। लोगोसे फुंबिलि ब्रह्मनि सुजुनायाव दिहुनजानाय 10थि बोसोरारि फरायसालिमा आबुंथाय लाइसिखौ गाहाय आलासि मानगोनां खोरोमदावआरि बिथाङा बेखेवनानै होयो। बे हाबाफारियावनो क'क्राझार जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि हांगामा नार्जारि, धेमाजि जिल्ला एबसुनि लोगो थुनलाइ नेहाथारि पबित्र ब्रह्म, थांखिजानाय बुंथिगिरि महरै जे.डि. हेरेम्बेश्वर बसुमतारी, लोगोसे हांख्रायजानाय आलासि महरै दिनेश बर'। बेबादिनो दतमा दख'रा एबसुनि नेहाथारि रुपम ब्रह्म, डक्टर उरन नाथ, लोगो गोरायुं बड'फा इउएन ब्रह्म फरायसालिमानि बिथांमोनजों लोगोसे गोदान आरो गोजाम फरायसाफोराबो बाहागो लाफानानै हाबाफारिखौ मेहेरगोनांसिन खालामो। आमेरिकानि बारग' लेङाइ हादोरगिरि आरो लोगोसे भारतारि फोलेरनि आइजो कमला हेरिसआ ट्राम्पजों गावनि रैखाथिनि गुदि खिथाखौ बोखारदों। बावैसो बे थिरांथाखौ व्हाइट हाउसआव कमला हेरिसनो फोरमायनाय जादोंमोन। ट्राम्पनि थिरांथानि उनाव आमेरिकानि राजखान्थियाव दा गोख्रों फिनजाथाय सोमजिदों। बेयो नोजोर होथावना दि ट्राम्पआ कमला हेरिसनो होनाय रैखाथिनि गुदि खिथाखौ बोखारनो थिरांथा लादों। बेराफारसेथिं गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय फैनाय फिनजाथायफोरखौ नुनानै ट्राम्प खुंथाया बुंदों दि बेयो रावनिबो बेरेखायै गावारि खिथेर होखारनाय नङा, बेखौ नेमखान्थि बादियै खालामनाय जादों। जायखिजाया हादोरगिरि एबा लेङाइ हादोरगिरिनि रैखाथिनि गुदि खिथाखौ बिसोरनि समगान्थि जोबनायनि 6 दाननि उनाव बोखारनाय जागोन। 7 दाननि सिगां कमला हेरिसनि समगान्थिया जोबनायनि उनाव बे राहाखौ लानाय जादों आरो बेयो मख'जाथाव दि ट्राम्पआ सिगाङाव गोबां सुबुंफोरनि रैखाथिनि गुदि खिथाखौबो बोखारदोंमोन। बिथाङा आगुनि रौनिया गाहायफोर आरो रैखाथि बोसोनगिरिफोरनि थाखाय रोखोमसे बिथांखिफोरखौबो फोसावदोंमोन। गोबां रोजा थाद'नाय गैयाजासे अखा हाबाय थानायनि जाहोनाव बृहस्पतिबारनि मोनायाव रुद्रप्रयाग आरो चाम'ली जिल्लाफोराव जोमै गावनानै गोबां गिख्रंथाव थासारि सोमजिदों। जोमै गावनायनि फिथाइ महरै रायजोनि गोबां जायगाफोराव हा गिसिखानाय जाथाय जायो। खौराङाव मख'नाय बायदिब्ला गोबां नखरफोरा बायखोन्दा बाहागोनि सिङाव थाबथानानै दं आरो सासे आइजोनि जिउ खहा जानायबो खौरां मोन्दों। रुद्रप्रयाग जिल्लानि बासकेदार ओनसोलाव थाद'नाय गैयै अखा आरो हा गिसिखानायनि जाहोनाव 1 डजननिबो बांसिन गामिफोरा गोबां खहा जादों। खौराङाव मख'नाय जादों दि सा 18निफ्राय लानानै सा 20 सुबुंफोरा गोमानानै दं। जिल्ला मेजिस्ट्रेट चन्दीप तिवारीनि बायदिब्ला जोमै गावनायनि उनावनो बे गिख्रंथाव थासारिया जादोंमोन। लोगोसे मफदआव थाग्रा तारा सिं आरो बिथांनि बिसियाबो गोमानानै दं।
बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों BTC राजखान्थिनि सुंद'यै खौरां। जों बयबो मिथिगौ दि 2025नि BTC काउन्सिल बिसायख'थिया फैगौ 22 सेप्तेम्बर खालाराव खुंजागोन, जेराव बारा गोबाव गैलिया। आरो दिनैनि दिनाव BTCनि मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआ फैगौ बिसायख'थिनि थाखाय सेथि खोलोबनि बिजाथिफोरनि फारिलाइखौ फोसावनानै होबाय। थांनाय माखासे सान सिगाङाव BPF आरो बेनि उनाव UPPL पार्टिया गावसोरनि सेथि खोलोबनि बबे बबे कनस्टिट्युएन्सियाव बिसायख'थि गेलेगोन बैफोराव बिजाथिफोरनि मुंफोरखौ फोसावनाय बादिनो NDBनि गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव अनजालि दैमारिनि दैदेननायाव दाजानाय APB राजखान्थि दोलोआबो थांनाय सानसे सिगां मोन 17 बियाबफोराव गेलेगोननि बिजाथिखौ फोसावनानै होदों सेथि खोलोबनि थाखाय। लोगोसे बिथां अनजालि दैमारियाबो 36 नं हरिसिंगा बियाबाव सासे बिजाथि महरै गेलेगोन। थारैनो BTCआव बबे मोनसे राजखान्थि दोलोनि सोरखारा फैमारगोन? 2025 BTC बिसायख'थिनि उनाव BTCआव सोर जिरायगोन CMनि मासियाव? नोंथांमोना सानो नामा रन्जन दैमारिनि बिनानाव डक्टर अनजालि प्रभा दैमारिया बिसायख'थियाव गोबां मासि लानानै सोरखार दागोन? अनजालि दैमारिया BTCनि चिफ जागोन होनना नोंथांमोना सानो ना? नोंथांमोना सानो नामा BPF दोलोआ मोन 40 बियाबाव मोन 21निबो बांसिन मासि देरहासार जागोन एबा सोरखार दागोन? नोंथांमोना सानो ना प्रमद बर'आनो फिन खेबसेबाव BTCनि चिफ जागोन होनना? बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव गोबां समफोरावनो BPFनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारिया मोन 20निबो बारा मासि देरहासार जानानै सोरखार दाफिनगोन होनना बाथ्रा बुंबाय थादों, नाथाय बेसेबां सैथो? बेबायदिनो प्रमद बर'नि दैदेननाय BTR सोरखारानो फिन आरोबाव सोरखाराव फैफिनगोन। बेफोर बाथ्राखौ बुंबोबाय थादों, नाथाय सोरनि दखलाव फैमारगोन BTCआ? बे सोंलुआ गोबां बर' रायजो राजाफोरनि गेजेराव सोमजिदों। थांनाय 2020 मायथाइनि BTC इलेक्शननि फिथाइखौ नायोब्ला बयनिख्रुइ बांसिन मेजरिटि लानानै देरहादोंमोन BPF पार्टिया, जेराव BPFआ मोनदोंमोन हारसिङैनो मोन 17 सिट। सोरखार दानो थाखाय बिथांमोननो मोनथाम मासिनि गोनांथिमोन। UPPLआ मोनदोंमोन मोन 19 आरो BJPआ मोनदोंमोन मोन 9 मासि। बेनि उनाव 3 खनायारि सावरायलायनायनि गेजेरजों UPPL, BJP, GSP जथायै सोरखारखौ दादोंमोन। नाथाय 2025आव बबे दोलोआ BTCखौ दैदेनगोन बांसिन मासि देरहासार जानानै? आरो नोंथांमोना सानोना सिंगल पार्टी हिसाबै सोर बबे मोनसे पार्टिया देरहासार जागोन? कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी आरो MP दिलीप सयकियानि हेंथायै बिबुंथि खालामदों UPPLनि दैदेनगिरि एबा BTRनि EM दावबायसा बर'आ। 2020 मायथाइयाव गोदानै बिश्वजित दैमारीनो बिसायख'थि गेलेनो रावबो जायगा होआखैमोन। बियाब नागिरनानै बिथाङा हालाय-हाफाय जादोंमोन। नाथाय बिश्वजित दैमारीनो UPPLआ हगारनानै होदोंमन पानेरि बियाबखौ। UPPLनि मदद आरो अननायाव MLA जानानै दिनै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि जानो हानाय बिश्वजित दैमारीया UPPL दोलोखौ बावगारलांनाया जुक्ति नङा होनना बाथ्रा बुंदों दावबायसा बर'आ। लोगोसे दिलीप सयकियायाबो MP महरै सायख'जानायाव UPPLनि अननायावसो मदद जादोंमोन। नाथाय बिथाङाबो UPPL दोलोनि मददखौ बावगारनानै दिनै बिथां दिलीप सयकिया आरो बिश्वजित दैमारी बायदिया UPPLखौ हुमखि होनो हानाय जाबाय होनना बुंथियो EM दावबायसा बर'आ। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।